खुलुमगा तिप्रासा फुंनि सयटा तामखा सयटा तामनानै थाय 5 मिनिट बाकी दंसिउ तिनि तो हपुं सामुं पाइलाया नहनि मांखा पुइलाव तो जों yang wayno सामुंगा थांगा बाट सामुंगो थांग फिरक तंगमन समयनो कायसा त्रिपुरानि चिराय मान्दाय एरियानि थायफ्राव फांनै नै कल खालायहरका जेबो लामा गजाय दंखानै 6 दिन खाबो केबनि नगो माइया बो केबे मालाय माइया बिनि दल रक फैजे कक्साय फेमनि आवनि बागै आवनि बो बरक नो बनो बिनि फोन रेस्पॉन्स रिलिया हायनि बागै बो yang कमाइस दंमाय स्क्लाइसिउ तो फाइनली बो आनि नंबर मानै बो आना कांटेक्ट खालायै आं बनो हरने एकटा समय थाङै पिकअप खालायमान था पिकअप खालायमान यागुलो आं बनो इमिडिएटली चिनि त्रिपुरा पिपल फाउंडेशन रूम फाइ तोनिरि फाइगा तोनिरि फाइयै आं न फिरगै तकमानि समय न तेवैसा कता किसे कॉल फाइगा शॉकिंग कॉल फाइगा जे ताखु खरकसा रिनेल देबबर्मा हनै कमलपुर एरियानि इमां करवे बा बथुई तंफ्रुओ किसा खक्ति फेना फेना खरंगै बिनि रूममेट बनो हॉस्पिटल तलाङै थांगा किन्तु ट्रावेलिंग तलाङै थांमन यागुलो बरक साइमेया जे बो कथै इंका हनै हेपन आरो साहका इमिडिएटली जे बो हॉस्पिटल तलाङै दं हनै तै 15-20 मिनिट नि परे आं खोनाका जे बिनि लांमा चौइ थांगा हनै इंके आं नगो हाबियावै लगे लगे न तेवैसा हॉस्पिटल थांनानै नै खाबरमै थांगा पुइला आं थांबानि चिनि आनि सामुंनि जागा आंखा आनि सामुं जागानि सिमिक जे जागानि आं खरकसे चेरेना पिकअप खालायगा आमंखा 30 किलोमीटर्स चालो 30 किलोमीटर्स चालपन आं इमिडिएटली जेसक मानसाक टाइम जासे नांसाक आं थाङै बना पिकअप खालायफैगा बना पिकअप खालायफैगा चिनि ऑफिस रूम जे 10 किलोमीटर चालो बिनि जे बकसाय थांबानि जागानि सिमिक 10 किलोमीटर्स तबक जे हॉस्पिटल बरक थैनाय बिनि लोकेशन बाय इनके जों 25 किलोमीटर चालो हेपन हेसिडेट खालायलिया थुया वैनो तेवैसे थावका 25 किलोमीटर्स बर बाय मालायनि बागै बा बिनि हॉस्पिटल जे मा कथै तामनि बागै थैका नै साइमाननि बागै थांगा थांमनि यागलो साइमान खा जे बो सारिगो साखामिया नै बिथि चावै थुमानि यागलो रमदि एग्रो अराउंड 11टा रगो बो खक्ति फेना फेना कगै खरां आलादा आंगै कष्टमै तमनि समय बिनि रूममेट बनो सजावै हॉस्पिटल तलाङै थांगा तलाङै थांमनि यागलो साइडनिया आरो खरकसा बरक बरनो चुबाखा बाइक बेन तलाङै थाङै बर हॉस्पिटल तलांखा बा काइसा हॉस्पिटल नि सिमिक बरक टाइसा हॉस्पिटल रेकमेंड रि हजाका आजागर हरजंमनि यागलो आ हॉस्पिटल नि डॉक्टर बनो सागा बो थैका हनै बो बिनि रूममेट सावैरिखा आं समयनि जराने आनो बिनि रूममेट पैनिक नै कॉल खालायका हेबनो आं बेसि समय न वेस्ट खालायावै इमिडिएटली आं आनि नकनि सिमिक तैसा रामाना रोखा तै 25 किलोमीटर्स नि हाजाला थांनानै बागै हाजाला थांमनि यागलो आं डॉक्टर बाय कक सालाय डॉक्टर सागा जे बिनि कॉज ऑफ डेथ बतावनि बागै थैका आमतो बो साइमानियाखौ बिकॉज पोस्टमार्टम क्लासक साइमान क्ला बिनि बयसले ओनली 26 इयर्स ओल्ड 26 बछरसिको बिनि बयस एन्ड अमो हाइके डेथ नानि chances बेलाइन रेयर बिकॉज बिनि लंग्स द ब्लॉक उनखा बा बिनि हार्ट द ब्लॉक उनखा आबो बरबो तावक जरतै साइमानियाखौ पोस्टमार्टम खाइमानियागलो साइमान सिनाय तिनि फुंगो बिनि रूममेट पुलिस स्टेशन मा थांनाय पुलिस स्टेशन थांनाय जतो इनक्वायरी मानि यागलो बिनि डेड बॉडी कैसा हॉस्पिटल शिफ्ट थांनाय पोस्टमार्टम खाइनानै बागै पोस्टमार्टम खाइमानि यागलो जों प्रोबेबली जों यागो फंड्स रक जदि रेडिंग खांके जों खानानै बिसिङाव बिनि डेड बॉडी त्रिपुराव रहरै रिमन्नाय सो चिनि त्रिपुरा पिपल फाउंडेशन इते जों जे मानसाक जों खालायनाय हेबन खाखलायो लुकुरक जों चुबाया हंके जों बो 100% रचुबावै रहरनानै खमदा तंलाक चिनि बो खर्च गोबां मांगै थाङो yang खालायनानै बा yang थांनानै तिनि खर्च मांगै थांगा नक नखना जे लास्ट क्वाइ दिन सिगां बा लास्ट वीक आरो जों गरिया बो फालाय फालाय मानि हाजागाबो खर्च तो थाङा चिनि साइमानो जे बाक्सा बरक सावना जागाव आमा हायरक फालायाव आमा हायरक चुबादि नि जों नायो आमा हायरक चुबानानै बागै बाट जों जाल सामनि लाइफ अफ हाय अब कोनो साइमानिया ताबुक बिनि लोकल एरिया ओ जे तंनाय लीडर्स रो बा बिनि ताखुक बुखुक जों जे चुबावै जोंनो 50% फानो चुबावै रहो का के जों ते बाकी 50% न जों व्यवस्था खालायनानै चाइ तकनाय 50% बोले तो ताबुक 60-70,000 बुसुक जने खर्च थांनाय साइमिया बिकॉज हम उनका कैसे प्राइवेट
death ni case ni thanga thagara inquiry di cholinai police inquiry cholinai aboni pore kaisa hospital simikta kaisa hospital shift ngonai abon bagal to kharcha thangonai postmortem khlainani kharcha thangnai embalming khlainani kharcha thangnai te bini coffin charges coffin khlainani coffin certificate tai air ticket bini dead body na chung Tripura Sogri Runang Jorati Agartala Airport Jorati kharcha thangai mano 60 to 70,000 all together jottona miloi sao tini to je kharcha nangmani bini roommate ri rakha tabo हमके तब भी डेड बॉडी रहना नहीं बागे चंग चोबा चुतो नांगनाय लोको रखनी सो कोयो जे माननाय रख जम्मू चुंगनाय रख प्लीज नो डोनेशन रनानि चाइतक बायदि जोंनि त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि गूगल पे नंबर अंका 8123362517 ते वजि साउन गूगल पे नंबर ऑफ त्रिपुरा पिपल फाउंडेशन के 8123362517 आं ओ वीडियो नि कमेंट ओ कैसे स्कैनर व शेयर क्लियर वानो जेमु चुंगनार प्लीज बुसकांगो फाइ डोनेट खाइबेरि चंकिया बनो थांगे जबरदस्ती सानाने थांगे तबनो जदि बखाता होंगा कि यस त्रिपुरा पिपल फाउंडेशन चंकी समसे चुबाय बरनि बर्थडे नो हेलेंग रवन होंगा आमोंगा भेलेनो हमबे मारिना जतनो तबुक जरति तांग थुयाबो जे बिनि फॉर्मेलिटीज तो जो तो पाइरी में बोलिया हॉस्पिटल थांगे फिरो सफाई का तबुक तै 25 किलोमीटर्स तेजा फिरो सफाई फिरो का सकाय माने यागोला बिनि रूममेट संनोबा बरनि रूम थनि फिरोगे फाइगे यांगो तिनि सालो चिनि प्रेसिडेंट बा वाइस प्रेसिडेंट पर थांनै चिनि प्रेसिडेंट जॉन देबरमा है के वाइस प्रेसिडेंट प्रांतोस देबरमा पर थांनै बरनो फॉर्मेलिटीज क्लियर खालायनायनि बागै चुमानाय अ जागानि बिसिङाव तबुक पब्लिक रनो आनि कयमुंखा आबनो जे बाहाय के जों बिनि डेड बॉडी त्रिपुरा रहनाय आबो जों चाइतबै दङो बच्चीनी थानियो फंड्स कमनि बागै जोंबो किसावाना लाइजाक हायनि बागैनो मा फायो तो एसे लोको रखनो चुबा चुसानायनि बागै बा रिक्वेस्ट खालायनायनि बागै जे मु चुंनाय रक बखाबाय मु चुंनाय रक प्लीज नरक डोनेट खालायलेबेदि सापुं हापुं जों खालायनो दङो all the time 24/7 जों अवेलेबल न दङो but yes नरनि चुबा चुकरि इंके चुनि बो फान केबल इंगि थांगो च और जगह जों कोनो पार्टी नाया थांगिया सब बीजेपी क्लाइ सब त्रिपुरा मथा क्लाइ अब जों नायनानै थांगिया लुकु जदि मुचों के जों जत केसनो सक्सेसफुल क्लाइ बाननाय सो आसनो ताबो सं बेसिक तो कक फैमिली आं मुथुनाले मुचों ताक जरा देले सयदा दाम खाबा सो थुना थांसिबोनो थुइ सिसावै इमिडिएटली एज सुन एज आई वेक अप माने आं सिसामन लगे लगे न आं केसो तेवैसे इनभल्व मुङै थानाय बेनि डेड बडी नि जत फॉर्मेलिटीज पाइना नांमानि आमो पाइरि रि पाइनाय एन्ड खानाय बिसिङाव जों बेनि डेड बडी ने रहने नि चाइ दंनाय तेवैसे खुलुमगा जुदन गाहाम तंबायदि जे चुबाय माने राव प्लीज चुबानने चाइ दंबायदि असनो जोंनि ओ थानसानि मारिनो तापक बायदि थानसा खेसे जों स्ट्रंग नि मानाय थानसा खेसे जों कायसा ता कायसा बाय चुबाय दंनाय मानाय खुलुमगा तेवैसे